आदा आदाया खैथा बाजै मोनफैनाय जोंनाव बेयाव टाइमा बेसेबां जाखोथाय मथा मथि आङो 7:45 सोआव सफैदों गगा हाय गाइस नै आं माने आदा आलफ्रेडजों दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आदाया दंफैयो माने नोलोबारि बैसागु आफादनि दैदेननायाव दिनै गगामुग नोलोबारि जायगायाव जास्ट सफैदों नङा होमबा ना आदाखौ माने सबबो मिथिगौ बे आदा जाबाय डक्टर आलफ्रेड बसुमतारी आं बिथांखौ लोगो मोनबाय बिथांखौ लोगो मोनना ओरैबायदि गोजोनबाय माने आङो नैबे जाबाय आदा नाय रायजोफ्रा नायनानै बुंहरदो जोंनाव फैदों आदाया नै ओमफ्राय बुंदों बिराद मोजां मोनफैबायनो मोजाङै मोजां मोनफैदों ना आदा बुंलाय आदा आंथ' बिराद मेगन साबायना बरियानो सिख्लाफोर बिराद बोलोगोरा जागोन बियो बिराद बोलोगोरा जोंनाथ' नै गैला माथो फेमिलि पेक एकदम जाफुथारनाय ना बिराद बोलो एनार्जि दं जागोन ना नै लायनानै लाखादो बैसागु सोरबाफोर जुदि पार्टनार नागिरदोंबा सेंग्रायैनो दं ना बोरायबाय आंबो मिनिटसो आदा बोरायबाय होमबा लानो हागोन एमप्लयि बाव वाव अरजाया जेबो नङा सानै साथाम लानांगौ ना माबा दथा हारिफोरजों खारलांलाबायो लानांगोन दा जोंनि हारिया एक्सिडेन्ट जाबावबायसो दिनै हराव जोङो ओमफ्राय दाहाय आदाजों आंजों समाय मोनबासो बेरायनोसै ना सानजों जों बेरायगोन दा माने एसे फ्लेग हस्टिं खालामसै फ्लेग हस्टिं खांनायनि उनाव हाजोआव थांसै एसे ना जायगाखौ नायसै ना जागोन दा ना ओमफ्राय बिनि उनाव माने एसे खोन्थालांसै जों बबाव बेरायदों मा मादों ना अके बाय आंना आदाफोरा मोनफैबाय जोंनि नोलोबारियाव आं दसे आदा आलफ्रेडजों लादों नै जास्ट माने दासो जों जाखाना फैबाय ओमफ्राय दा जों माने पेन्डेल हाबनोसै आरो पेन्डेल हाबबा माने नोंसोरनो माखासे नुथायखौ खोन्थालांसै मा जेनेबा दायो माने माखासे प्रग्राम लादों गेलेनाय लादों दिरुं बोनाय लादों आदा आलफ्रेडआबो बेयावनो थाफाबाय थागोन जों माने दिनैनिफ्राय माने गाबोनसिम माने जोबजासिम आदा आलफ्रेडआ माने मदद होफाबाय थागोन नङा होमबा ना थाबाय थागोन ओंखायनो आं माने नोंथांमोननो माखासे माने आं खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना नायनानै बुंहरदो आदा आलफ्रेडखौबो मा बुंनो सानदों नोंथांमोना बुंहरदो हाय आदा ओमफ्राय आदाया मा बुंनो सानदों दायो बुंदो आं जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोनहा दि आंनि भिडिअखौ नायो आरो आंखौ बिराद माने रेसपेक्ट खालामनानै आंखौ वेलकाम खालामदों आरो जेसेबांखि बे नोलोबारि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो सुबुं अलमस्ट गासिबोआनो आंखौ सिनायजोबो आरो फैनानै बयबो आंजों रायज्लायफैदों माला सफैया आदा जोंनि जायगायाव माबायदि मोनदों फैनानै रायदाव फैनायनि थाखाय आरो बरायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो थेंक इउ आदसा थेंक इउ उनावहाय आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै जोङो मा दिन्थिगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो